निताई सरकार कानन देवी हेमा बरो कानन देवी हेमा बरो लक्ष्मी बरो लक्ष्मी बरो लक्ष्मी बरो काकुली दास दिनै बे उदालगुरि टाउन प्राइमारि कमिटिनि अंतर्गत थानाय एरियाफोरनिफ्राय गासै 80 सुबुं आइजो आरो हौवा मानसि खायसे बीपीएफ सापर्टारमोन खायसे बीजेपी सापर्टारमोन आरो खायसे किन्तु कुनु पार्टीजों लोब्बा गैयि जास्ट साधारन भटार बिथांमोना गासै 80 जोंनि इउपिपिएल जोगदान खालामबाय आं बिथांमोनखौ बरायदों बेनिफ्राय बेखि बिथांमोना जयेन जानायनि कारना जाबाय जे थांनाय 5 बोसोर इउपिपिएल बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो खुसि जादों लोगोसे बिथांमोना नुदों जे आथिखालाव बारा इउपिपिएलनि बागै बारदों बेनिखायनो बिथांमोना एबारबो जिहेतु इउपिपिएल सरकार दागोन बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल थायोबासो हयथ' फैगौ समाव आईबीएस जा विभिन्न स्किमफ्रानो जा बेखौ मोनगोन बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोना जगदान खालामदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों बेनिखायनो जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जाहाथे इउपिपिएलनि फ्राय जिखिनि निर्देश जिखिनि डाइरेक्सन फैयो बे मथे खामानि मावगोन आरो फैगौ बैसागुनि थाखाय बिथांमोना जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाखौ बुजायनानै इउपिपिएलनि भटार जाहाथे बानायगोन आं बेखौनो खावलायदों आरो बिथांमोना बेखिनिखौ खामानि मावनो होननानैनो ओंखारबोदों बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों जे लोगोसे जों बेखौनो लादों दिनैनि बे जगदान मैयाबो जों फ्राय 40 जनसो जगदान खालामदोंमोन दिनै 80 जन आरो बिदिनो प्रत्येक दिनावनो जा 30 जन 40 जन 50 जन बिदि जगदान खालामगासिनो आरो बेखौ इउपिपिएल जगदान खालामनानै इउपिपिएलनि जनप्रियताखौ पपुलारिटिखौ फोरमायदों आरो लोगोसे बिथांमोननि जगदाना इउपिपिएलखौ बारानिफ्राय बारा गोख्रोंसिन खालामदों बोलोगोरासिन खालामदों आरो बेनो प्रमाण होदों जे इउपिपिएलआ एबार सरकार दानो हागोन आरो प्रमद बर' बिथाङा एबारबो चिफ जागोन जा 40 समस्तिनि गेजेराव भैरबकुंड समस्तिया आसलते 2020 हालागै गासै समस्तिनिफ्राय बयनिख्रुइबो बेकवार्डसिनमोन गारसोनानै दोनजानाय बायदिमोन खारन सिगां बीपीएफ सरकारा 17 बोसोर बे ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय जेबो खामानि मावाखै किन्तु जों सरकार दाखांनायनि उनाव गामि ओनसोलाव थानाय प्राय लामाफोरखौ जों बानायजोब्बाय जों जेब्ला थांनाय बारनि इलेक्सननि थाखाय केम्पेइन खालामदों जों साइकेल सलायजायै गोबां लामा दङ बेखौ बरमुखुलि बनगुरुं सगलैझार बेनिफ्राय ओरैहाय कुन्द्रबिल आमजुलि बेखिनि एरियानि गोबां लामाया साइकेलखौनो सलायजायामोन किन्तु जों थांनाय सारि बोसोराव गोबां लामाखौनो बानायबाय जोंहा हयथ' सेन्ट ग्रेभेल गोलैथारि लामा होल समस्तियावनो हयथ' 6-7तासोल'सो लामा दंसै अबयस्से जों बे बाथ्राखौ बुंना लायो जे जों जिखिनि लामा बानायदों गासैबो सिसिफ्रा बानायजोबनो हायाखै जानो हागौ बा पाक्का लामा बानायजोबनो हायाखै किन्तु थेवबो जों सेन्ट ग्रेभेलखौ बानायजोब्बाय आरो गोबां फिसा कालभार्टफोर होनाय जों कानेक्टिभिटि रोड कानेक्टिभिटिखौ जों गोख्रों खालामबाय आरो जायनि बिनिमय दिनै अन्तत भैरबकुंड समस्तियाव गासै ओनसोलावनो गारि हाबजोबनो हानाय जाबाय बेमार आजार जायोबा डक्टर नार्स हाबनो हानाय बा हस्पिटाल थाबैनो लांनो हानाय बिदि जाबाय जोंनि फरायसाफ्रा गावनि गामिनिफ्राय स्कुल बा कलेजहालागै इजि साइकेल सालायनाय बाइक सालायनाय थांनो हानाय जाबाय आरो अन्तत कानेक्टिभिटि गैयाब्ला जिबायदि असुबिदामोन बे असुबिदानिफ्राय बिथांमोना रैखा मोनबाय बेनि अनगायैबो गोबां जायगाफोराव जों लोंनाय दैनि बेबस्था खालामदों दासिमबो खिन्थु गोबां दै लोंनायनि समस्या दंबावो बेखौ जों मावफुंनो नाजागासिनो दं आरो बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ समफ्राव जुदि रायजोफ्रा जोंखौ आरो बेबायदि मोनसे खाबु होबावो जों भैरबकुंड समस्तिनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांजोबनो हागोन